फ्रेंड्स बरायबाय माय बड' टेक्स चेनेलनि गेजेरजों बयखौबो दायो मोनसे अफिशियेल साइट जा एसएससी नि साइट अफिशियेल साइटआव दंफैयो दायो दिनै 2023 नि 18 थारिख फेब्रुवारि बे समाव SSC-GD SSC-GD नि एन्सार की होबाय दायो जों बिनिनो माखासे एन्सार कीखौ जों बोरै नायो बिनि भिडिअखौ दायो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों जों दिनै बे नटिफिकेशनखौ नायगोन बाव क्लिक खालामदो बिनिफ्राय जों बेबायदि PDF मोनबाय बेखौ जों डाउनलड खालामनांगौ डाउनलड खालामदो बिनिफ्राय जों नायनोसै जों फाइनाली नुनो मोनबाय स्टाफ सिलेक्शन कमिशन रिक्रुटमेंट ऑफ कॉन्स्टेबल GD and CAPS SSF Rifleman GD and Assam Rifle and SPOI in NCB examination 2022 जा कम्पिउटार बेस्ड टेस्ट एग्जाम जाखांबायमोन बिनिनो एन्सार कीखौ जों दिनै मोननो हासिगोन नोंथांमोना नायलांबाय थादो बिनि एन्सार कीखौ होगोन 18 थारिख दिनैनिफ्राय 25 फेब्रुवारि 2023 बियो 5टा PM सिमल' अन थागोन बिनिफ्राय उनावबा नोंथांमोना नायनानै लानो हानाय नङा बेनि थाखायनो जों बेखौ फारि नायनोसै स्टेप बाय स्टेप नायलांबाय थादो गाहायाव जों मोनसे लिंक मोनदों बेहाय जों क्लिक होनानै नायगोन क्लिक खालामदो क्लिक खालामोबा जों माबायदि इंटरफेस मोनो नोंथाङा नेट'दो नेटआ बिजि जोबोद बिजि जोङो बेबायदि इंटरफेस मोनबाय बेहाय गाहायाव नुनो मोनदों जों साबमिट गोथां कालारजों जों साबमिट दं बेयाव जों क्लिक खालामदो जोङो साबमिटआव क्लिक होखांनायनि उनाव जों बेबायदि इंटरफेसखौ मोनबाय दानिया जों गाहायाव नुनो मोनदों बेवहाय क्लिक हियर ऑप्शन क्लिक हियर गोथां कालारनि नोंथाङा बेवहाय क्लिक खालामदो अब्ला जोङो मोननो हाबाय बेबायदि नोंथाङा जा एग्जाम हैदोंमोन एडमिटआव थानाय रल नाम्बार बेखौ बाव एन्टार खालामदो बिनिफ्राय गाहायाव होनाय बेवहाय एन्टार पासवर्ड बेवहाय नोंथाङा पासवर्डखौ होदो पासवर्डआ जाबाय नोंथांनि एडमिटआव थानाय नोंथांनि डेट अफ बार्थ बेवहाय डेट अफ बार्थखौ होब्लानो बेयो नोंथांनि पासवर्ड जागोन बेहाय नोंथाङा जेबो स्लेश एबा डेशखौ बाहायनो नाङा अब्ला जोङो नायनोसै दानिया जों बेवहाय बेबायदि इंटरफेस मोनबाय बेवहाय रल नाम्बार होनोसै 50150 बेयावहाय नोंथांनि डेट अफ बार्थखौ होनो नांगोन डेट बेनि उनाव मान बेनि उनाव इयार मिस्टेक थुफ्लांबाय डेट मान जास्ट आं बेहाय होनो डेट मान बेनिफ्राय इयार नोंथाङा टाइप खालामनांगोन बेबायदि दायो जों लगिन खालामसै नेमाव मिस्टेक जाबाय दानिया लगिन खालामबाय लगिन खालामखांनायनि उनाव जों बेबायदि इंटरफेस मोनगोन जों बेबायदि इंटरफेस फैयोबा गाहायाव स्क्रल डाउन खालामथारदो बिनि उनाव नोंथाङा क्ल'ज ऑप्शन बाव नुनो मोनदों क्ल'ज ऑप्शन बे क्ल'ज ऑप्शनाव नोंथाङा क्ल'जआव थुना होदो बेनिफ्राय नोंथाङा गाहायाव नुनो मोनदों गोथां गाबनि क्लिक हियर बेयाव नोंथाङा क्लिक खालामनानै नोंथाङा नोंथांनि एन्सार की PDFखौ मोननो हागोन बेनिखायनो नोंथाङा बाव क्लिक खालामदो दायो नोंथाङा नुनो मोनबाय नोंथांनि एन्सार कीखौ नोंथाङा नायदो बेबादिनो दायो नोंथाङा नायनो हासिगोन